दिनै 2026 मायथाइनि 11 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव आरआरबिनि आनजादनि मिरु महरै गनायथि मोननो हादों। रायजोसभानि एमपि प्रमद बर' बिथाङा साबायखर बावदों मिरुनि रेल मन्थ्रि लोगोसे सिइअ रेलवे बर्डनि गाहाय बिथांखौ। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि उदालगुरि केम्पासाव नेपालि रावखौ 2 बोसोरारि मास्टार डिग्री फरायनो गनायथि होदों। फैगौ 13 जुलाइनिफ्राय 20 जुलाइसिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होनना मिथिहोबावदों। तामुलपुराव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ADRE आनजादनि थाखाय 30 सान बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। तामुलपुर बिधानसभा बियाबनि MLA एबा मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथांनि बाखनायथाव हाबा। तामुलपुर बियाबनि साख्रि नागिरनाय लाइमोनफोरनि थाखाय आसाम लक सेवा आयगनि थिसनथाइ आनजादखौ लानानै ADRE आसाम पुलिस हाग्रा बिफाननि थिसनथाइ बायदिनि हेफाजाब जानाय बायदियै तामुलपुर कमार्स कलेजाव दिनैनिफ्राय 30 साननि मोनसे बेसेन नाङै फोरोंथाय मिरु बेखेवनानै होदों मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। मख'नो गोनांदि साख्रि थिसनथाइनि बिथिङाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 2 बोसोरनि गेजेरावनो 2 लाख साख्रिनि थिसनथाइ होगोन होननानै फोसावनायखौ बिथा खालामनानै तामुलपुर बियाबनि लाइमोनफोरखौ जावरिखांनाय नुनो मोन्दों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनि बाखनायथाव खामानि। IIT माद्रासाव मुं थिसननो हानाय निजोम ब्रह्म बिथांनि फरायनायनि खरसाखौ BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बानस'दों। बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलनि रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लोरबां नखरनि फिसाज्ला मेलेमगोनां निजोम ब्रह्म बिथाङा IIT माद्रासाव मुं थिसननो हादों। रांखान्थियारि फारसेनिफ्राय लोरबां नखरनि फिसाज्ला निजोम ब्रह्मखौ फरायहोनायनि आबुं बिबानखौ BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बानस'बाय। सुक्रुबारखालि EM बेगम आक्तारा आहमेद बिथाङा निजोम ब्रह्म बिथांनि खौरां लानायजों लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा हरनाय 5.5 लाख रांखौ निजोम ब्रह्मनि आखायाव गथायदों। गहपुर ओनसोलनि सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय बाटाबारि गामिनि लहित दैमारिया गोमानानै दङ होनना खौरां मोन्दों। बेंगालराव खामानि मावनो थांनाय समावनो गोमादों लहित दैमारिया। बिथांनि बिसि फिसा आरो बिमाया दुखुजों नखराव फैफिनजानो खावलायदों आरो बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायदोंब्ला जानबुं अनजिमा 8011281081 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। 153थि डुरान्ड कापआव बड'लेण्ड FCनि गोदान गेलेगिरि महरै अरन थापाखौ गेलेगोन होनना खौरां मोननाय जादों। सुगाव हाग्रा बिफाननि गोख्रों एक्सन मुड। आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांनि बिथोननि उनावनो गामि गामि थाद'नाय गैयै सिग्रोमदों कुसुगाव हाग्रा बिफाना। थाद'नाय गैयै सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफांफोरखौ हमनो हादों कुसुगाव हाग्रा बिफाना। कुसुगाव संमन्डल हाग्रा बिफाननि सिङाव थानाय डिपुटि रेन्जनि रेन्जार दीपक बसुमतारी बिथांनि दैदेननायाव हमनो हानाय दंफांफोरखौ JCBजों थिखोनानै लाबोनाय जादों हाग्रा बिफाननि मावखुलियाव। ढेकियाजुलियाव हादोरनि थाखाय जिउ बाउनाय मुंख्लं रतन कछारी बिथांनि गोसोखांथियै मुं दोननाय दोंसे लामानि मुंखौ खोमोरना डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि मुं दोननाय खामानिखौ सोंखारिदों दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादा। मुं सोलायनाय बे थांखिया जेबो जाहोनावनो गनायजाथाव नङा होनना गोख्रों रावजों बिजाथाइ फोरमायदों आरसुनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा। जायगानि MLA एबा मन्थ्रि अशक सिंघाल बिथांनि थानायनि उनावबो बे लाजिनांथाव जाथाया माबोरै जानो मोनखो होनना सोंथि खालामदों। मिथिगौ मोनसे समाव जोंनि भारतआ ब्रिटिशफोरनि आन्दारावमोन। दा बै समाव जोंनि भारतनि सुबुंफ्रा आन्दलन खालामनानै जोंनि भारत हादरखौ स्वाधीन खालामदों। गोबां मानसि शहीद जादों सारा भारताव। जोंनि आसामावबो गोबां जादों। दा बिनि गेजेराव जोंनि आसामाव शहीद नगर होननाय मोनसे दङ ढेकियाजुलिखौ शहीद नगर होनना बुङो। बाहाय गोबां मानसि शहीद जादों। दा बाहाय जोंनि सासे बर' रतन कछारी होननाय बिनि नामै मोनसे नाम दोनदोंमोन थांनाय 2 जुलाइ खालि। दा बिनि नामखौ सोलायनानै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि नामै दोननाय जादों। दा बे नाम सोलायनानै होनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव सोंखारिथाव। जों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जानानै जों सोंखारिदों। आरो बे नाम सोलायनाया शहीदनि नाम सोलायनाया
मोनसे जोंनि भारत बिरोधि खामानि मावनाय जादों आसा खालामो बिथांमोना जाय नाम सोलायदों बिथांमोना जोंनि आसामनि रायजो राजानि सिगाङाव क्षमा बिनांगौ नामखौ सोलायफिननांगौ आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि CM बिथां जोंनि हेमन्त बिश्व शर्माखौ आं गुरै खावलायो जाहाथे बे जाथायखौ लानानै बिथाङा नैबे नाम सोलायनायखौ गुरुत्व सहकारै लायो नङाब्ला जोङो बर' बिरोधि ट्राइबेल बिरोधि आसाम बिरोधि होननानै जोङो बे गभर्नमेन्टखौ एन्टि ट्राइबेल होननानै बुंनाय जागोन। माबा हाबाफारि लागोन नामा? दा जोङो हाबाफारि जों सावरायगासिनो दङ जों गोबां संगठनजों रायज्लायदों दा आं आसा खालामो गासिबो संगठनफ्रा बे जाथायनि सायाव बयबो सिरियास जानांगौ मानो होननानै बुङोब्ला जाथिनि खैफोद जायोब्ला संगठनफ्रा आवाज होनांगौ बिबुंथि लाखिनांगौ जुदि खैफोद समाव जेबो बुङाब्ला होमबा संगठनफोरनि मा गोनांथि दङ बेनिखायनो आं गुरै खावलायनाय बयबो संगठनफ्रा बिनि सायाव सिरियास जा बयबो ज' खौसे जानानै जों बिनि सायाव गसंथेनांगौ। गोजोन्थों। आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमा जानाय समावनो गसाइगावनि श्रीरामपुरनि गेटआव दासिमबो सिन्डिकेटआ सोलिबाय थायो होनना दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। नैबे बिधान सभानि बाजेट सोलिबाय थानाय समावनो आसाम बिधान सभायाव गोबां श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट आरो आसामाव एसेन्सियेल कमोडिटिस अत्याबश्यक जिखिनि जोंनि माने मेटेरियेल्सफोर दङ माने दैनन्दिन जिउआव गोनां जानाय जिखिनि जोंनि दालि संख्रि बा थाव फारसेथिं नोङो दाउदैनिफ्राय लानानै अमानिफ्राय लानानै जिखिनि बाहेरनिफ्राय मुवा बेसाद फैयो जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय न' बानायनो लामा बानायनो जिखिनि मुवा बेसादफोर फैयो आरो बायदिसिना जिखिनि लाइफ स्टकफोर फैयो बिनि सायाव श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट जादों बे खोथाखौ दिनै गोबां MLA गोबां रुलिं आरो अपोजिशननि गेजेराव दान्थे बिदान्थे जों नुदों। बे बेलायाव स्पष्टयै बे खोथाखौनो बुंनो नागिरो जाय समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दङमोन गुवाहाटीयाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिडियायाव सोंनायाव बै समावबो स्पष्ट बुंदोंमोन जे दाउदैनि दामा मानो बारायदों ना गोराननि दामा मानो बारायदों गुबुन गुबुन मुवा बेसादनि दामा मानो बारायदों जेराव GST लाखायो आरो बे श्रीरामपुर गेटआव इलिगेल टेक्सेसननि थाखाय अबैध सिन्डिकेटनि थाखाय मुवा बेसादा बांदों बे खोथाखौ नटिसाव लाबोनाय जादोंमोन आरो दिनैबो रायजो राजानि आसामनि 3,40,00,000 लाख बा बे जिहेतु नर्थ इस्टनि गेटवे आरो जेराव सिन्डिकेटआ गोदोबो दङमोन दिनैबो दङ सिन्डिकेटआ जोबाखै किन्तु माखासे समाव सिन्डिकेटआ डाउनफल जादों खमायदों सिन्डिकेटनि हेडआ हारा खमायदों आरो जायनि थाखाय पाब्लिकनियाव बारा हेम्पार गोलैयाखैमोन किन्तु दिनै जों नुबाय जे बेयाव सिन्डिकेटआ बारानिफ्राय बारा जादों जाय मुवा बेसादाव सिन्डिकेट गैयामोन बेयावबो दिनै बांबाय आरो जि रेटआव लायोमोन बेबो बांबाय आरो बे तथ्यआ दिनै मिडिया आरो अफिसारफोरनियाव हुबाहुब दङ दा बेखायनो एसेन्सियेल कमोडिटिस लाइफ स्टक इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि कमोडिटिस बे सिन्डिकेट बांनायखौ जोंनि पार्टिनिफ्राय स्ट्रंलि जोङो अपोज खालामो आरो सरकारा बेखौ कन्ट्रल खालामनायनि थाखाय बेबस्था लानांगौ सिन्डिकेटआ बन्द जानांगौ बे खोथाखौ जों बुङो आरो मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे सिन्डिकेट नाय डिपार्टमेन्ट BTC आव गैया बेखौ बयबो मिथियो बेयाव डिपार्टमेन्ट गैया किन्तु डिपार्टमेन्टआ श्रीरामपुर गेटआव सोलिगासिनो दङ आरो बिनिफ्राय जेरावबो सार्कुलेट जायो आरो जेरावबो बे मेनेजमेन्टआ जायो बे खोथायाबो ध्रुब सत्य दा बेखायनो बे बदनामनिफ्राय आरो रायजो राजाया जे दिनै GST होनानै दिनै मुवा बेसाद बांनाय दामाव बायनो गोनां जादों बे अबैध इलिगेल सिन्डिकेटनि थाखायनो आरो दिनै फुङाव आं नायदों दाउदैनि दामा 200-210 टाकामोन किन्तु 245-250 टाका दिनै दाउदैनि दामा बांदों आरो बेफोरखौ लानानै इयुननि समाव जोङो अरायबो स्ट्रंलि जोङो अपोज खालामगोन आरो खोथा बुंगोन आरो सिन्डिकेटआ बन्द जानांगौ होननानै रायजो राजानि सार्थआव जोङो दिनै खावलायदों आरो दाबि दैखांदों। गोजोन्थों।